Ayo, hang siapa nama lagi? Game ani. Lagam. Oh no. बेलासिनि गोजोननाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय आं मोनसे फिसा ब्लग लानानै फैबावलायबाय नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि ब्लग ओरैहाय आंनि नानि बिमा दार्लिं फैलायबाय आरो नै नायदो नै आंना बुरिया दि हाय बिमा ओरैनालाय Hello. Hey, Dekko, bener angni bima. Oh, sorry, angni bima mana ya? Angni hijau. Wow, lại lang bay chứ lẽ? Angni hijau. Nah, mami. Bukan ini lại. Wah. जोङो दायो गोदो सेंग्रा सिख्लायाव थोनाय बायदि मेथाइ जाबाय आरो नै बोराय बुरै सानैया आरो बेजों लोगोसे नै आंना फिसाजोआ आयौ Hai guys, ini mami. मा मोनजादों नानिया मा मोनजादों ओमफ्राय Hai. मोजां मोनजादों Yes. Konda bes dem. Papa ya Papa. बोलो बोलो और जोर से हमें मिठाई मिल रही Hai lah Jwng. Mama ni macam. hảo cực hậu vừa đủ mẹ lại chầu cho bé nè lại chầu cho bé cứ ra lại đã cứ ra sau đó rồi mưa nào vậy बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लाबोबाव लायबाय समानो मोनाखैमोन भिडिअ खालामनो सानब्लाबो माने खामानियानो बेस्थ' उफाय गैया मावनानै जाग्रानि फिसा मावाबाबो उफाय गैया बेनिखायनो आं दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो जानला मोनला भिडिअखौनो लानानै फैबावलायबाय ओरैहाय दङ जाहैबाय जोंना अफिसियेल लसिपनि फिसाजो नै ने आयं बा होनदो दे बा होनदो आयौ इदिसो थाङो अफिसियेल लसिपनि फिसाजो बिजामादै ब्रेव मोनसे जोंहा देना आंनाबो बिजामादै मोनगोन लोगोफोर जों फोसि जानोसै हेलो डार्लिं आं बिमाखौ लोगो मोनफैबाय आरो न'आव फैनानै बिराद गोसोआव गोजोननाय मोनदों बेनि गेजेरजोंनो आं दिनै दोंसे मेथाइ रोजाबनोसो गोसो जालायलांबाय ना मा होनो बिमा नंगौ ना नोंलाय माबायदि मोनो आं गोजानाव थाङोबा खोन्थादोब्रा एसे नों फैयोब्लानो गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना मा बुङो हा नोंसि स्राय होनलाय दे माथो मेन'खा गाहायाव बायदि खोनालायनि गाराङा खोनालाय दे बिमा लागा दे आदा हाबसोनानै थागोनलाय मानसिखौ नायनानै आंनिफ्राय 20 बोसोर देरसिनसो नुलायलायसैब्रा ब्रा आयौ हांनि सियाबाय नामा लाय गेम ani lagam oh no नों खाथियाव फैब्ला गोसोआ गोजोनो दुखु जारला गासैबो स्रां मोनलायो नंगौ